नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै सानजौफुनि नै दिनैनि ओंख्रिया जोंना दालि जहल नै दिंखिया टमेट' ओमफ्राय नै लोगोफोर एम्फौ लाथा जानोसै आंहा लोगोफोर अननानै दिनैनि भिडिअखौबो जोबजासे नायदोलाय एम्फौ लाथा जानोसै बेदर गैया एम्फौ लाथासो दालि जल जा लोमजादों लोगोफ्रा लोमजाबाबो एम्फौ लाथाखौ जाबाय आं टाइफड जाबायदां सिङाव टाइफड जानाय बायदि मोनदों नानि ओंखाम खुरबायमोन नोंनो एफा गोबाव दुगैयो बाहेरायावसो जादों आंहा लोगोफोर ओंखामखौ दिनै जि गरमथार दिनैहाय ओमफ्राय लोमजानायखाय गरम मोनो आरो खामसालियाव जाबाय आं हारसिंनो गुबुनमोनहा सिङाव जादों
गुसुङाव जानो बानायनाय जादों खबर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय